बोसोर मोननै ब्रेकडाउन जाना थानायनि उनाव दिनै फार्स्ट टाइम डिस्ट्रिक्ट क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिसानि गेट टुगेदार लोगोसे गोदान बिबान गथायनाय बे हाबाफारियाव फैनो मोननानै आं जोबोर गोजोननाय मोनदों। सिगांनि थांनाय समफोरनि तुलनायाव देग्लाय बोसोराव बांसिन जों आर्टिस्टफोरखौ लोगो मोननो हादों आरो आसा खालामो बिथांमोना जोबोर मोजाङै मावफुंलाङो जोंनि जा बिसानि रिजलुसन्सफोर दं बा जिखिनि मट' दं बेखिनिखौ मोजाङै मावफुंलाङो होननानै आं आसा खालामो। बै समनि थासारि आरो आथिखालनि थासारि इयुन समाव माबायदि मावलांनो नागिरदों नोंथांमोना? 2020नि सिगांनि जा पर्याय खोब मोजांमोन, खिन्थु बे लकडाउन बा कर'ना भाइरासनि जि बोसोर मोननै ब्रेकडाउन जाबाय, बिनि उनाव जोङो गोदानै बोलो मोनफिनथों होननानै मोनफ्रोमबो जिल्ला आफाद डिस्ट्रिक्ट कमिटि जा दं बिथांमोनखौ जों गेट टुगेदार खुंफुंनायनि गासैनिबो डाइरेक्सन हरनाय जादों। गासैबो डिस्ट्रिक्टआ बेखौ खुंनाय लोगो लोगोनो गासैबो जिखिनि पुराना पार्मानेन्ट प्रडिउसार्स दं बा आर्टिस्ट दं बिथांमोना खामानिखौ मावफुंफिननो बोलो मोनगोन होननानै जों आसा खालामदों आरो। क्वालिटि सावथुन दिहुननाय आरो क्वान्टिटि सावथुन दिहुननायनि बेलायाव मा बुंनो सानो? जों बेखौ नुनो मोनो आथिखालाव गोबां लाइमोनफ्रानो आखायाव एन्ड्रइड मबाइल लानानै गावखौ हिर'इन बायदि साननानै लायो। बे जोंनि गेजेराव खोब गिदिर प्रब्लेम नङा होननानै सानो। जिहेतु ससियेल मिडियानि दा जिथु डमिनेसन, ससियेल मिडिया दं नालाय मबाइल फनजोंनो खालामनानै जों ड्रामा फिसा फिसा खालामनानै एगारनो हायो। जायनिया मोजां जायो बियो नायजागोन, जायनिया गाज्रि जायो बियो नायजानाय नङा। बे जेब्ला माने बांसिन ओंखारगोन, क्वान्टिटिया जेब्ला बांसिन ओंखारगोन, क्वालिटियाबो बेनि गेजेरावनो कम्पिटिसन जानानै लासै लासै ओंखारलांगोन होननानै सानो। आरो जेब्ला क्वालिटिया ओंखारगोन, क्वान्टिटिया ओरैनो लासैनो खमायलांखागोन। जे आवगाय समाव नुनो मोनो क'क्राझार, बासुगाव, टंला बिभिन्न थायाव बिभिन्न जायगायाव बे सिनेमा हल दंमोन, जे मोनफ्रोमबो गंफ्रोमबो सिनेमा हला आथिखालाव थैलांजोब्बाय। अब्ला इयुन समाव माबोरै फोथांनानै लाखिनो हायो? जोङो बे बाराव दा दिनै बुहुमनि गासै फिल्म हलफोरा बा सिनेमा हलफोरा माबोरै सोलिगासिनो दं, जों बेखौ जुदि नाहरनो थाङोब्ला बेयाव माखासे केरेक्टारिस्टिक्स थायो। थैलांनायफोराथ' थैलांबाय, सिडि ओंखारनायनि उनाव थैलांबाय, मेम'रि कार्ड मबाइल फन फैनायनि उनाव थैलांजोब्बाय। दा थेवबो दिनैनि समावबो माखासे सिनेमा हला वर्ल्डआव सोलिगासिनो दं आरो बिसोर मा डाइरेक्सनजों आसलते फिल्मखौ बिसोरो फोथांनानै लाखिनो हादों, हलखौ फोथांनानै लाखिनो हादों, जों बै साजेसनखौबो जों लागासिनो दं। बे फिल्म हलजों लोगोसे मार्केटिं कमप्लेक्स बा जि हाथाइ बाजार थायो बेफोरबायदि जायगायाव जों फिल्म हलखौ एस्टाब्लिश खालामनो हायोब्ला जों निस्सय लाखिनो हागोन आरो बेफोर जाफुंसार सावथुनगिरि महरै जे एक्टर एक्ट्रिसफ्रा माबोरै जाफुंनो हायो? जिहेतु थांनाय बावैसो सान जों नुनो मोन्दों जाखांफु फावखुंग्रि VMC आरो जेम्सनि खोथा, जे बिथांमोननि इसु खालामनाय नोंथांमोनहा माबायदि थांखि लाखो आरो माबायदि जाजानो लुबैयो? बे बेलायाव आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानो। महरगिरि जानाय लोगो लोगोनो रायजोनि नोजोराव एसे मोजां नोजोरजों नायजायो। दा बे समाव बे महरगिरिया गावनि सेल्फ रेसपेक्टखौ लाखिनानै गावनि थानाय जानाय लोंनाय, सोलिनाय, बाथ्रा बुंनाय, राव रायज्लायनाय, समाजजों न'खरजों सोलिनाय गासैबो खामानि, गासैबो डाइरेक्सनखौ नायनानै गाव सोलिनो रोंनांगोन। आरो बेखिनिया बेसिक्स नलेज आसलते सासे मानसिनि थाखाय। सासे मानसिया जुदि बुहुमाव जोनोम जानायनि उनावनो गावनि बिमा बिफा, न'खर संसार, गामि, समाज गासैखौबो नायनानै गावनि स्टेटासखौ लाखिनो रोङाब्ला जों बेखौ मा होननानै बुंनो? बेनो गावनि सिनायथि आरो। जुदि सिनेमा होनना बुंनाय लोगो लोगो जोंनि बर' लाइमोनफोरा गोबां ग्लोब ग्लोब ओंखारबोयो। बे समाव सोलोंथाइखौनो खायसेया ज्राब गारनानैबो नोंथांमोननि सिनेमा जगतआव फैयो। बे बिथांमोनहा बे गोरोन्थि। दिनैनि बे सिगां जादोंमोन, दाबो जागासिनो दं। माखासे गावनि बै जानो लुगैनाय, गाव एक्टर जानो लुगैनाय, एक्ट्रेस जानो लुगैनाय बे गोसोखौ हमथानो हायियाव बियो जायो। आरो बे समाव गावनि बिमा बिफा बा गावनि गार्जियानफोरा बेखौ जुदि बुजायनानै लाखिनो रोङा, आसलते बे मावनो थांनाय खामानिया मोजां ना हामा आरो बे क्वालिटिया गावहा दंना गैया, बे हागोन ना हाया, गासैबो ज्राब गारनानै बेखौ जानो थांदों, बे आसलते हामारगोन ना हामारा, बे बाथ्राखौ जाज खालामग्रा सासे मानसि नांगौ बा गार्जेना बेखौ जाज खालामनांगौ। बिनि उनावसो बेखौ एगार हरनांगौ। आरो माखासे डिस्ट्रिक्ट कमिटिफोर दं, गावनि गामियाव मानसि दं, गोरों गोरा मानसिफोर दं, बिसोरनियाव एडभाइस लानानै बे खामानियाव आगान सुरनाया मोजां, नङाब्ला गावनि लाइफआनो स्पइल जालांगोन। बेनो आरो।